After long day here, today I am Hagrama Bridge. Yo guys, sunduri. नै सुमलि बिफाङा बिराद साइज जाबाय. बिराद गोबावनि उनाव दिनैसो हाग्रामा ब्रिजआव बेरायनो फैदों. आं दङ आरोखि ना दा हाग्रामा ब्रिजआव ओरैसै. नै दामफारफोरा गोलाव फैगासिनो. गोलाव दामफार. दालाङा एसे बायग्रब जाबाय. मालाबा क्रेब बायगोन हाग्रामा ब्रिजआ. ओरैसै नै आफ्टार लं डे. आंथ' बावबायसोमोन आंनाव इउटिउब चेनेल दं ना मा दङ. दिनैसो गोसोखांफिनबाय आङो. ओमफ्रायो केमेराखौ अन खालामनानै नै दा भिडिअ खालामनाय जाबाय. माबायदि नुखो आंखौ बिराद गोबाव जाबायमोन आरोखि फैया माने भिडिअ बानायैया. नै इयाव साहा दखान दंमोन गैला. बबाव थांबाय मानसिया दिनै बन्द' अखानायखाय. माने आङो हारसिं फैयाखैना नै बेयाव माखासे दङ नै बिसोरजोंसो ज' बेरायनो फैदों. आं मालाय बहा हारसिं फैनो भाइ. सेंग्रा मानसिया हारसिं बेरायालै. नै जायगाया आयौ बेवहाय जों जानुवारियाव पिकनिक जादोंमोन आरोखि. दै जाबाय नै बिराद साफायै. पिकनिक जाथावथाव दाबो. नोंसोरथ' नैबेखौ सिनाया जानांगौ. नैबे जाहैबाय गम बिफां गम. लोगोसे नैबेजों लामा गोदान बानायबाय हाग्रामा ब्रिजआव डाइरेक्ट सौफैगोन बियो बै दखाननिफ्राय. ओरै मोनसे लामा ओरै मोनसे लामा मोननै जाहैबाय. माने रायजोफोर ओरैबायदि खाहानि जाबाय. आं दा फ्लाइट मुभ खालामनानै भिडिअ बानायगासिनो. नङाबा गार्लफ्रेन्डआ बिराद डिस्टार्ब खालामो. नै रायगासिनो सासे लोगोनो हरनानै रायहरगासिनो गार्लफ्रेन्डआ फ्लाइट मुभ खालामनायनि. बिराद गोलाव ब्रिजआ. आयौ खामानि गैया एथ' गोलाव ब्रिज. तरमुस बागान गोजा. हेल' हाब माथो आंखौ खावलाला गोसोमथारबाय एकदम साइज. खामानि गैया बुसब जायलाला नुथारबायलै. साइज गैयि नुथारबाय एकदमबारे. बेरायखांबाय रायजोफोर. दा थांनाय जासिगोन जोङो नै नैबे हाग्रामा ब्रिजखौ गालांसिगोन जों बाय होनसिगोन. ओमफ्राय नै जों खाना जाग्राफ्रा नै दाख्लै जों निउ इयाराव बेयाव खाना जादोंमोन. एकदम हाद्रि गुफुंलायनाय मोसाखादोंमोन. बैथिं दा नै दैयानो गैला. तरमुस बागान जाजोब्बाय. ओरैजाय ब्रिजआ बायला जिला जाहांजोब्बाय. खामानि गैया रायजोफोर खामानि गैया एकदमबारे. दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय. जाबाबो जायाबाबो जोब्बाय खामानि गैखाया.